गिबि सेन्टारावनो आंनि गोसो सिंनिफ्राय आरोबाव ख्रिस्ट'नि मुङाव जयमसि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरग्रोयो। इसोरा बयखौबो बोर होथों। आरोबाव दिनैनि दिनाव इसोरनि रावखौ नोंथांमोननि गेजेराव माथाइनि बाबालाब सारिनिफ्राय आं नोंथांमोननि गेजेराव बिबुंथि लाखिनो लुबैदों। थांनाय दिनाव आं नोंथांमोननि गेजेराव माथाइनि 5 अध्याय 3 अध्यायनिफ्राय नोंथांमोननि गेजेराव बिबुंथि लाखिदोंमोन। बेयाव बेबायदि बुंदोंमोन, बोर होजाग्रा जायफ्रा जिउआव हावरिया, मानोना इसोरनि रायजोआ बिसोरनिनो। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव सारिनिफ्राय बिबुंथि लाखिनो लुबैदों। बेयाव बुंदों इंलिसाव, Blessed are those who mourn, for they shall be comforted. बर'नियाव बेखौ दानस्लायोब्ला, बोर होजाग्रा जायफ्रा दाहा खालामो, मानोना बिसोरहा गोजोन बा सुखु बा सान्ति खालामजागोन बा मोनगोन होननानै इसोरनि रावा जोंनो स्रायैनो खोन्थादों। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ मानसिफोरनि गेजेराव बेबायदि बोसोनखौ खोन्थादोंमोन, बेनि ओंथियानो जाबाय अनजाग्राफोर, जेरै 3आव इसोरनि रावा बुंदों, जायफ्रा जिउआव हावरिया, मानोना बिसोरनिनो सोरगोनि इसोरनि रायजोआ होननानै। नाथाय जायफ्रा बेखौ मोनदांबाय जे आङो जिउआव हावरिया आरो आंनो इसोरखौ नांगौ, आङो इसोरनि रायजोखौ नांगौ, बेखौ जायफ्रा मोनदांबाय बिसोरो जिउआव दुखु खालामो आरो दाहा खालामो। आरो जायफ्रा दाहा खालामगोन बिसोरखौ इसोरा मा खालामगोन होननानै बुंदों, कम्फर्ट खालामगोन बा गोजोन बा सुखु बा सान्ति होगोन होननानै इसोरनि रावा जोंनो खोन्थादों। सासे हावरिया मानसिया गावखौ गोग्गा खालामनानै लानो हाया बा दुगा खालामनानै लानो हाया। मानो होनोब्ला बियो सासे हावरिया, जायनि थाखाय बियो गावखौ बाहायनायजों लोगोसे गोबां दुखु खस्थ'आव बियो गाबनो गोनां जायो आरो दाहा खालामनो गोनां जायो। थिग बेबायदिनो जायफ्रा गावनि जिउखौ मोनदांबाय जे आङो सासे पापी, आं सासे इसोरनि मोखाङाव आङो हावरिया, बा आं इसोरनि मोखाङाव गोरिबि, बा आं इसोरनि मोखाङाव सासे पापी होननानै गावखौ सिनायनानै लाबाय, बिसोर साफ्रोमबो दाहा खालामो। आरो जायफ्रा दाहा खालामबाय जिउआव अनजाग्राफोर, इसोरा बिसोरखौ ओरैनो गोजान खालामा। बबेखानि साफ्रोमखौबो इसोरा बिसोरखौ सुखु खालामगोन बा बिसोरखौ कम्फर्ट होगोन। बेनिखायनो अनजाग्राफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बेनि ओंथिखौनो नोंथांमोननि गेजेराव बुंदों। इसोरा बयनिबो जिउआव दाहा खालामग्रानि जिउखौ बियो हेफाजाब होयो होननानै जोंनो इसोरनि रावा जोंनो खोन्थादों। बेनिखायनो अनजाग्राफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंनो हास्थायदों, दिनैनि जे बोसोना बेखौनो जोंनो खोन्थादों, जायफ्रा जिउआव दाहा खालामो बिसोरखौ इसोरा सुखु खालामो बा सान्ति होयो। आं आसा खालामो बे इसोरनि रावनि दारै बयबो मोनथिनो हाबाय। आरो नोंथाङा जुदि दाहा खालामोब्ला जे आङो सासे इसोरनि मोखाङाव पापी होननानै, इसोरा नोंखौ बानजायगोन, इसोरा नोंखौ सुखु खालामगोन आरो सुखु होगोन, आरो इसोरा नोंनो गोजोन थासारिखौ होगोन। इसोरा बयखौबो बोर होथों बे बोसोननि दारै। आमेन।